Hai guys, जों दा बाजार थांदों सालबारि बाजाराव हायथुआ मा बायगोनथाय ए मा खेबें मा दखान गारिया थुला बाजार मोननोसै इखौ मा बानायो खिरखि दरजा सान्दुंखौनो नायनायाखै सान्दुंआनो गोसाथार जाजोब्बा टार्निं मोनबाय टार्निं बायखागोन दे दिनै सेवगारसो नामा गाबोन सानसेल' टार्निं मोनबाय नै बाजार थांनो लान्जायफोरनि मस्जिदा सौराफोरनि शिवरात्रि खामानि मावबाय दं हिरिम्बाफुर खिनियाव ओइ पाहारनि सिनारिया हा ओइखौ पाहार बानायगोन नंगौ नंमारगौ गायनाया नंगौ इयो पाहार जागोन फैसा खिथा दं माहो गैया नै मन्दिरा सोमनाय खारबाय बेनो बाजारा मैगं बाजार दिनै बाजारथ' मा जाना नारेंखल बाजारमोन सालबारि हासिबसो बायनांगौबो थेथला Hari dah kartu? Hari itu? Itu kiri, situ sulit. Sudah nih hai. Bazar. Hey, berai. Tarli. Itu berapa?